सेवलि बायद'नि अनगा जोंनो रावखौबो नाङा बेखौनो नांगौ नांगौ जोङो हब्रा हब्रा बुङो जे सेवलि महिलारि सेवलि महिलारि बायद'खौ जोंनो नांगौ सेवलि बायद'नि सायावनो जोंनि गोजोनफुरि गासिबो महिला पार्टिया खौसेयै जों सेवलि बायद'जों सापर्ट दं जोंनो जेरैबाबो क'क्राझार 3 नं एसटी समष्टियाव सेवलि बायद'खौ जोंनो नांगौ सेवलि बायद'नो जोंनो टिकेटखौ जेब्लायबो होनांगौ सेवलि महिलारि सेवलि महिलारि बायद'खौ जोंनो नांगौ क'क्राझार बिधान सभायाव जोंनो एसटी सेवलि बायद'खौनो जोंनो नांगौ जोंनो सेवलि बायद'नि थाखायनो गोनांथि जादों जों रायजो राजाया बयबो सेवलि बायद'नि थाखायनो खौसे दं सेवलि बायद'खौ जोंनो केन्डिडेट होनांगौ क'क्राझार समष्टियाव मानो सेवलि बायद'खौ मानो नांगौ मानि जोंनो बेफोरबायदि रायजो राजाजों रायलायनो हानाय जेन'बा जोंना बहुद केन्डिडेटफ्रानो देरहाखांनायनि उनाव रायजो राजाखौ नायस'ना थिग दिनै जोंना सेवलि बायद'आव अननायनि गेजेरजों जोंनि गामियाव फैनानै जोंनो जेन'बा फैनायजों लोगोसे बायद'आ जोङो बायद'नि अननायखौबो मोनगोन साननानै जों दिनै सेवलि बायद'नि सायावनो जोंनि गोजोनफुरि गासिबो महिला पार्टिया खौसेयै जों सेवलि बायद'जों सापर्ट दं जोंनो जेरैबाबो क'क्राझार 3 नं एसटी समष्टियाव सेवलि बायद'खौ जोंनो नांगौ सेवलि बायद'नो जोंनो टिकेटखौ जेब्लायबो होनांगौ रायजोनि मोजां हाबा मावगोन होननानै आसा खालामो जों सेवलि बायद'नि सायाव 100% सेवलि बायद'आ रायजोनि सायाव खामानि मावगोन जोंहा बेनाव फोथायनाय दं सेवलि बायद'आ दिनैसिम जोंनाव 17 बोसोर सरकार थांबाय 5 बोसोर इउपिपिएल सरकार थांबाय अब्लाबो जोंनाव दासिमबो सेन्ट्रेल लामा गैया बे दिनैसिम जोंनि गथ' गथाया स्कुलाव फैयोबा हान्थुसे दैयाव जों फरायसालियाव फैनो गोनां जायो बेफोरखौ जोंनो सेवलि बायद'आ मावनो होनानै खोथा होनाय लोगोसे जोंनि रायजो राजा गासिबो खौसेयैनो जोङो सेवलि बायद'खौनो मदद होनानै देरहाहोनानै जोंनि लामाखौ जों मोजाङै मावनानै लागोन जोंनि मेडाम सेवलि महिलारि बायद'आ जोंनि गोजोनफुरि अगुरि मोननै गामिनियावहाय जोंनाव बियो बिसायख'थिनि समाव गावनि मासिखौ बिनो थाखाय फैदों दिनै जोङो बेजों जोंनि नांगौखिनिखौ सुफुङोब्लानो जोङो गासिबो सेल्फ हेल्प ग्रुपनि जानानै मेम्बार आरो सेक्रेटारि प्रेसिडेन्ट जमा जानानै जों अगुरि आरो गोजोनफुरि नैबे फोथाराव फैनानै जोङो सापर्ट होफैदों जोंनो बे सेवलि बायद'खौ नङाबा जोंनो रावखौबो नाङा जोङो बेनि अनगा रावखौबो जोंनो नाङा जोंनो बेखौनो नांगौ जोङो बेखौनो जोबोद सायख'नानै लाखानाय जोङो दा जोंनि गोनांथिया बेनो जे जों आइजो माहारियाव सेल्फ हेल्प ग्रुप दानानै जोङो माखासे जौगाथायखौ जौगाहोनो हायाखै जोङो नांगौ जानायलाय फिसा फिसौ खांलांनो थाखाय जों जुदि जोंनि फसायनाय बायदि जोङो MLA आव बेखौ मासियाव दिखोनो हायोब्ला जोंनि गासिबो साननाय हनायखौ बियो हयथ'बा मावफुंनानै होनो हागोन खोमा जों बेखौ आसा खालामदों मिजिंथिदों जोङो दा बिनि सेवलि बायद'नि अनगा जोंनो रावखौबो नाङा बेखौनो नांगौ जोङो हब्रा हब्रा बुङो जे जोङो दिनै बे गोजोनफुरिनि फोथाराव अगुरि आरो गोजोनफुरिनि जमा जानानै आइजो माहारिया सेल्फ हेल्प ग्रुपनि एबा सेल्फ हेल्प ग्रुपनि अनगा गासिबो जोङो जमा जानानै बेखौनो खावलायो जे जोंनो बे बायद'खौनो नांगौ मानो होनोबा सालाया नङा बहुद गोबाव समावनो सालायनानै थांखाबाय दिनै बेहा दा एसे बैसोआवबो बारा जानाय नुबाय जोङो दा जोङो बेखौबो गाज्रि बुंनो थाङा बेबो अनबोदों अब्लाबो जोंनो नैबे सेवलि बायद'खौ जोंनि थांखिजों सायख'नाय जोंनो बेखौनो नांगौ जोंनो बेनि अनगा जोंनो रावखौबो नाङा बेखौ मोननो हागोन मोनथ'वाखै जोंनो गासिबो लिस्टआवनो फैखाबाय अब्लाबो जोंनो बिनिफ्राय एसे साबसिनाव मोनगोन खोमा एबा जोङो जौगानो फिसा फिसौखौ खांलांनो थाखाय बिनिफ्राय साबसिन सुबिदा हरो खोमा जों बेखौ मिजिंथियो जोंनो हिनजाव जोंनि सुबिदा फसायनाय बायदिखौ मोनोब्ला जों बिनानै लानोबो जोङो मोन्थाय थायो जोंहा फैबाय थानाय 3 नं क'क्राझार बिधान सभा समष्टिनि दा दिनैहाय गोदानै जोंहा MLA नांगौआव दा हाग्रामा सारनिनो हिन्जावा दिनैहाय गोदानै MLA दारायनो नागिरदों दा बेवहाय जोङो रायजो राजा जानानै बयबो सापर्ट दङ मानो होनबा दा मोनसे राजनितिक माबाखौ खालामनांगौबा देहायै मोदोमै गासिबो थाजोबनांगौ हिसाबै आरो जोंहा चिफ सारा दे दिनैहाय जोंनि देबोरगाव समष्टियाव जोंनिनो बे सा एरियायाव माखासे समष्टि हिसाबै मोनफ्रोमबो हाबाफारिखौ नायसनजोबनो हाया बे हिसाबैनो जोंहा जोंनिनो बे सेवलि बायद'खौ जोङो MLA हास्थायनाय जाबाय आरो बेवहायथ' मावदों जोंहा बेखौबो जोङो गाज्रि होनाखैमोन थांनाय समाव जेनेबा माखासे अनुस्थानफोरखौबो बिथांमोनानो होफैदोंमोन कयेकथा दा बेवहाय
दा सम आरो बोथोरखौ लानानै जोंहा बे बायद'खौ एसे देहाखौ लोरबां साइस मोननायखाय जोङो एसे जिरायबा हामसिगौ बेफोरबायदि साननाय फैदों माने बुरि मानसि जाबाय नालाय एसे दा ओंखायनो बे सिस्टेमै जोंहा जोङो रायजो राजाफ्रा साननाय फैदों दा बेवहायबो जोंहा बुंनो गोनां माने हाइकामान्डआ जे सावरायलायनायनि गेजेरजों टिकेटखौ सोरनो होयो सोरनो होआ जों रायजो राजाफ्राथ' मिथिया हिसाबै जोङो जाय बिथाङा मोनोबा उफाय गैया जों बेजोंबो जोङो हेफाजाब होनांगोन आरोखि बेखिनिखौ आं बुंनाय जादों आरो